धेकियाजुलियाव सोरानाव आलासि जानो फैदोंमोन सोरानाव आलासि जानो फैदोंमोन माबा दं बिबथै दं बिबथै दङ ओमफ्राय नोंसा बाबानि नामा मा नाम लुकास दाखालिनो खोन्था हरखादोंमोन आं फनबो हमा मोनबो हमा दाना आंखौ गोदाव सोराव खालामदों थांहोला थांहोनानै बे गोबोरखि सेन्टारनि बेसे गोजान जायो नोंसोरनिथिं बिथिं दागगारि जिङाव गोबोरखि सेन्टार दंना मोनसे एसे गोजान जायो गोबोरखि सेन्टारबा गोजान जायो गोबोरखि सेन्टारखौ सिनायो सिनायोरा गोबोरखि सेन्टारखौ सिनायो आरोना नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ थाम्बनेल टाइटेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मिन्थिखाबाय आरो आङो बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों होनोबा नोंथांमोनाबो मिन्थिखाबाय दा गोबाङानो आंनि भिडिअखौ चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो बिनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो नोंथांमोना जुदि सिनायबायोबा न'खरनि मानसिफोरनो कन्टेक्ट खालामनानै खिथानानै होबानो जाबाय बिनिखायनो आं नैबे आपडेट भिडिअखौ लानानै फैदों दा नैबे फंबाया दा नैबे स्क्रिनाव नुनाय फंबाया माने लामा आन्दायनानै माने आलासि जानो फैदोंमोन होननानै बुंदों बियो धेकियाजुलियाव बिनिफ्राय दा लामा आन्दायनानै बियो सनितपुर डिस्ट्रिक्टआव बियो दंहैयो आरोना बियो लामा आन्दायनानै माने फन सन गैया जेबो गैया बिनिफ्रायनो दा लामा आन्दायनानै बियो सनितपुर डिस्ट्रिक्टआव दंफैयो बिनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर सिनायोबा नैबे भिडिअनि गेजेरै नोंथांमोना जुदि सोरबाफोर सिनायबायोबा न'खरनि मानसिफोरनो कन्टेक्ट खालामनानै होबानो जाबाय आरो स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना गोबाङानो आंनि भिडिअखौ चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो मानो होनोब्ला कमेन्ट खालामनानै गोबाङानो खिथाहरबाय थायो नालाय बिनिखायनो आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों मानो होनब्ला सोरबा सिनायोबो जानो हागौ बे फंबायखौ बिनि थाखायनो नैबे आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना अननानै जुदि सोरबाफोर चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदोंबा मिन्थिबायोबा कन्टेक्ट खालामनानै लाबानो जाबाय सोरबाफोर जुदि सिनायबायोबा बे फंबायखौ बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नायनानै लागो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों भिडिअखौ कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरजों जायो दा जालाय लोगोफोर मोनसे निउ आपडेट लानानै फैदों बे भिडिअखौ फार्स्टआवनो नोंथांमोना बेसेबां हायो एसेबां शेयार खालामो आरोना मानो होनोब्ला नैबे जिहेतु नोंथांमोना ओंखाम जानाय मानसि नुदोंमोन ना बे मानसिया चिरां डिस्ट्रिक्टनि आरो दागगारि ओनसोलनि नैबे गोदानै हादान खुलिदोंना जोंहा दागगारि ओनसोलनि जोंहा मोनसे दलापारा आरो मुहुरपारा गामिनि सासे मानसिया आन्दायनानै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव दंफैयो आरोना लोगोफोर नोंथांमोना माने मानसिखौ गिबियावनो नायना लाग्रो सोरबा सिनायोब्ला आं गोजौआव कन्टेक्ट नाम्बार होदों बे कन्टेक्ट नाम्बाराव फन हरनानै आंजों जगाजग खालामनो हागोन आरोना मानसिखौ आं माने दा ओरैजा जोंहा दागगारियाव सिनायनाय लोगो बा आंनिनो सुखे बिथिं बङाइगाव बे सान्तिपुर एरियायाव आंनिनो मानसि दंजोबो नालाय बेखौ माने आं दा कल खालामगासिनो दं हाजासे आं नाथाय नागिरनानै मोनाखै बे मानसिया सोरानि आरो बिथांनि मुङा मोनसेया बोहैस्रां होननानै बुङो आरो निक नेम बेखौ मा होनदोंमोनलाय टेम्पु होननानै बुङो आरोना बेखौ मोनसेया बिनि मुङा टेम्पु निक नेम ओमफ्राय मोजां मुङा बिना बोहैस्रां आरोना बियो मा होनदो दलापारा आरो मुहुरपारा मुंखौ लागासिनो दं आरोना बियो गावथ' बुंदों गुबै गामिनि मुङा दलापारायानो बिथाङा जाहैबाय दागगारिनि ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि आरोना ओमफ्राय दा बे बिराद गोजानाव दंफैयो सनितपुर डिस्ट्रिक्टआवसो दंफैयो आरोना मानसिखौ आं लाखिबाय मानसिया बिराद गोबाव जाबायनो ओंखाम जायाबा ओंखायनो माने ओंखाम जाहोगासिनो दं आरोना आं माने थाबायनोनो हाला आरोना मानसिया थाबायनो हाला मानसिया थाबाय जोंनि न'आव बोरै मोनफैखो आं बेखौ मिथिस्लाबला लोगोफोर नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो आंनि गोजौआव कन्टेक्ट नाम्बार होनायाव नोंथांमोना कल खालामनानै सिनायोबा आंखौ जगाजग खालामनांगोन बारा सफैबाय धेकियाजुलियाव सोरानाव आलासि जानो फैदोंमोन सोरानाव आलासि जानो फैदोंमोन माबा दं बिबथै दङ ओमफ्राय नोंसा बाबानि नामा मा नाम लुकास मानसिया बेसे गिदिर एसे जोंनिख्रुइसो उन्दै बायदि मोनदां आंनिख्रुइ माने ओमफ्राय हारसिं थांदों बियो दा हारसिं जोंहा न'आवबो बोरै सफैखो आं दुगैनो सारदोंमोन थंब्लेट ओंखारफैबाय फानलै मानसिया मानो हारसिं थांनाय दे खै बोसोर जागोन नोङो बाबु मिथियानो हादानावनो जों गाव आलासि जाहैगोन मानसिया खबर लायाखै ओमफ्राय हनै न'खरनि मानसिया खोमा हादाना माबा दाखालिनो खोन्था हरखादोंमोन आं फनबो हमा मोनबो हमा दाना आंखौ गोदाव सोराव खालामदों थांहोला थांहोनानै बे गोबोरखि सेन्टारनि बेसे गोजान जायो गोबोरखि सेन्टारनि नोंसोरनिथिं बिथिं दागगारि जिङाव गोबोरखि सेन्टार दंना मोनसे एसे गोजान जायो गोबोरखि सेन्टारबा गोजान जायो गोबोरखि सेन्टारखौ सिनायो सिनायोरा गोबोरखि सेन्टारखौ सिनायो आरोना
हादानथिलि बे फिसिला मानखैजाय हादानथिया हरैहाय सोनाबजों औ हादाननिनो फैफिननोबो रोंगोन जोंहा ओमफ्राय बियो सोर थिलिसो थिलिसरा थेलाया सनिया लानि गुमैयालै बिसोरलाय बहा सिनायनोलै बेबोथ' हागदानि ना नों ढेकियाजुलियाव नोंसा आदै लाना आलासि जानो फैदोंमोन आरोना नोंसा बाबामोननि मबाइल नाम्बारफोर गोसोआव गैया मबाइल नाम्बारफोर मबाइल नाम्बार गोसोआव दंना गैया नों इनकामिं कलसो इनकामिं कल ओमफ्राय सोरनिबा रावनिबो गोसोआव गैया आदैयाबो गैला आं मैया थांसै होनबाबो बिजि थुना लाबाय गैला ओमफ्राय गावना मबाइल दंना गैया नोंनाथ' मबाइल गैया गैखाया आरोना आयो मबाइल गैया मा गैया एफा गोजानाव मानो आलासि जानो थांनांगौ दे बियो ओङा आं फन बुखादोंमोन सोरनिफ्राय बुनाय फनखौ जोंनाव माबा मबाइल किपेड दंमोन नालाय ओमफ्राय फन बुदोंमोन आं गाबोन थांगोन होनबाबो गैला बिजिसो थुना लाबाय बिजि थुनानै लाखादोंबा नों मानो थांनांगौ ओमफ्राय नोङो बेलेग ट्रेनाव गाखोफ्लांबाय नोङो निउ बङाइगाव स्टेसनाव ओंखाराखै मिथिबाय दा बिराद गोजान नोंसोरनि दा गारिनिफ्राय गैयाबाबो दा गारिसिम थांनो सानसे हरसे लायो नों बिराद गोजानावसो दंफैयो दायो मिथिबाय राङापारा होननाय जायगायावसो दंफैयो ढेकियाजुलि एसे खाथि जायो आरोना नों ढेकियाजुलियाव ट्रेन गाखोदोंमोन ढेकियाजुलि स्टेसनाव नों ट्रेन गाखोदोंमोन निउ बङाइगाव माने ढेकियाजुलियाव आलासि जानोसो फैदोंमोन आरोना नों ओमफ्राय ढेकियाजुलियाव आलासि जानायाव जाफैनो मोनाखै ए ओंखारहैदों होनबा हरैहायसो ढेकियाजुलियाव ओंखारनो मोनासै होमबा नों डाइरेक्ट निउ बङाइगावनिफ्राय नों डाइरेक्ट राङापारायावसो ओंखारफैबाय ढेकियाजुलिया थाबबा बेसेबांबा गोजान ओमफ्राय दा माने न'आव थांनो नागिरगासिनो दं आरोना न'आव थांनो नागिरदों ना नोंस्रा दादि लानाव थांनो नागिरबाय थादों नोङो दा न'आव थांनो नागिरदों ना नोंस्रा दादि लानाव थांबाय थानो नागिरदों न'आथ' आरो बे नोंस्रा दादि लानिफ्राय नों ढेकियाजुलि होन्दों ना ढेकियाजुलिया एसे खाथिबावसो गैयाबाबो सानसे लागोन ढेकियाजुलिसिम आरो ढेकियाजुलिनिफ्राय जों हरसे लागोन नों थाबायनानै थांनो हाखाया आरोना बै बे ट्रेननिफ्राय ओंखारनानै नों माजों फैखो ट्रेननिफ्राय ओंखारनानै माजों फैखो ट्रेननिफ्राय ओंखारनानै औ गारि फिसाफोरजों फैलाबायबाय गारि फिसाजों जारला बियो आयो अन्थाव बाथाव नोंसा बाबा गस्लाफोर दंखोमा ना लाफायाखै नोङो नोंसा बाबामोननि फन नाम्बारफोर लाफायाखै नोङो दा बेनोमोन लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना जिखुनु नुखाबाय दा स्क्रिनावबो होनानै होखादों अबे डिस्ट्रिक्टनिमोन नोंथांमोना मिथिखाबाय अलरेडि दा नोंथांमोना जुदि खाथि खालानिफ्राय जुदि बे भिडिअखौ नायदोंबा जुदि चिरां डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरै नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय जि बे फंबाया न'आव मोनहैबाबो नोंथांमोना SMS हरनानै खिथाहरबानो जाबाय मानो होनोब्ला आंनि बे भिडिअ आपल'ड खालामनाया एसे लेट जादों आरोना मानो होनोब्ला आं बे भिडिअखौ मैयानो लादोंमोन नाथाय आपल'ड खालामनो हायाखैमोन आरोना बिनि थाखायनो नैबे भिडिअखौ आं दिनै आपल'ड खालामनानै होबाय आरो जुदि नोंथांमोना जुदि बे फंबायखौ न'आव मोनहैबाय बा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरो जुदि मोनहैयाखैबाबो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय जुदि सिनायबायोब्ला आरोना आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान आपडेटआ नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो आरोना जेब्ला आं भिडिअ आपल'ड खालामो बिनि थाखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना बिदिबा लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि सिनायबायोबा कन्टेक्ट खालामनानै लाबानो जाबाय बिदिबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय